Hello लोगोफोर back to my channel लोगोफोरखौ आंनि YouTube चेनेलाव फिकेसेबो बयखौबो बराय थाबाय दिनैनि भिडिअआव बयखौबो लोगो मोनलायफिनबाय आरो गासै भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय स' लोगोफोर दायो आङो दिनैहाय मोनसे कन्टेन्ट लानानै फैलायबाय लोगोफोर बे कन्टेन्टआनो जाहैबाय माने आंनि देहायाव गोबां उसुबिदा गोग्लैसोनानै दङ माने बिनि थाखाय आं दिनै डिउटि बायदिसिनाखौ आं लाहैनो हायाखिसै बाहागो ओमफ्राय आंहा बेबायदिनो आथिं फारसेजों ओरैबायदि खस्थ' मोननानै दंहैयो माने फार्मासियाव थांनानै आङो स्प्रे लायनानै फैबाय सारबाय दाथ' जेबोआनो मोनाखै मैया माने सानायखौ लानानै सानसे आङो खामानि मावबाय होमबाबो आं जेबो मोनाखै माने आथिं फारसेखौ हरनि समाव आङो फोलावनानैसो लानाङो माने आं फायख्रबनो जेबो हाया ओमफ्राय ओरैबायदि जायो थाबायबाबो माने हारसिं फेग्रबलाबायो ओमफ्रायो बिराद खस्थ' मोननानै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै आङो रेस्ट लाबाय बिनि थाखायनो नोंथांमोनजों दसे शेयार खालामलायबाय बेखायनो स' लोगोफोर बेनो नै आथिङा माने बेखौ सिदा खालामनानै लानो हाया फायख्रबनो हाया आरोना नैबे सायो सायो नै आथिङा बे सायो ओमफ्राय ओरैबायदि आगदा साइडजोंहाय जोबोद सायो लोगोफोर नैबे जेबो खालामनो हाया ओरै स्ट्रकआव लानो हायो आरो ओमफ्राय ओइखौ नै बेबायदि ओरै फायख्रबनो थाखाय बिराद खस्थ' मोनो आरोना हरनि समाव माने सिदा बायहेरायाव ओंखारबाबो माने आथिं फारसेजोंसो माने बाज्ल' थांनांगौ जायो ओमफ्राय एसे थाबायबाय थाब्लाथ' जेबो मोनलाङा होमबाबो सायो ओमफ्रायो फार्स्ट उन्दुना सिखारजेननायाव जोबथा खस्थ' मोनो आरो लोगोफोर नै बेनो बिनि थाखाय ओमफ्रायो ओरैनोथ' जेबो मोना ओरैनोथ' नै गोसोबायदि खालामनो हायो जेबो मोना आगदा साइडना जोबथा खस्थ' मोननानै दं आरो लोगोफोर मा जामारदों हमनो हायाखै दासिमबो माने बायदिसिना साननाय फैदों माबा मोनसेफोरसो जादों नामा बेबायदि इसोरनि अननायावहाय मोजां सागाफिनलांब्ला मोजां जागौमोन जोंथ' गोरिब मानसि माबा मोनसे बेमार आजार जाना होयोब्ला जोंहाथ' दाहायना लानो जेबो गोहोआनो गैया बेनि थाखायनो लोगोफोर आंनि थाखाय आर'ज खालामना होदो गोबां सानायजों सैसोनांगासिनो दङ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोननि आर'ज खालामनायजोंबो थाबैनो मोजां जानानै आं डिउटि खालामफिननो हायो लोगोफोर बादाव नांलायगोन आरो आङो ओमफ्राय आङो मैयाबो सानसे डिउटियाव बेबायदिनो थाबायबायनानै आङो खामानि बेबायदिजोंनो बारानिफ्राय बारासो जादों माथो स्प्रे सारनायलाबो जेबो मोनाखिसै हस्पिटालसो थांनांसिगोन ना मागोन सानबाबो सानस'नो हाला लोगोफोर दिनै हरसेखौ खनसे नायनोसै ओमफ्राय मानिथाराबा हस्पिटालावनो ट्रिटमेन्ट खालामनो नाजासिगोन आरो लोगोफोर आंनि थाखाय प्रेयार खालामनानै होदो लोगोफोर जाहाथे मोजाङै मोजां हामनानै मोजां डिउटि खालामफिननो हायो बयनिसिमबो रिकुवेस्ट खालामबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेयावनोसै जायफोरनाखि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदों अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे गोदान भिडिअ' होयोब्ला नोंथांमोना थाबैनो नुनो मोनो आसा खालामो बयबो अनसायगोन